खुलुमबाय आं उदांस्रि मुसाहारि मोनसे दुखुनांथाव खौरां हाग्रानि मैदेरनि उदखाराव सासे सुबुङा गावनि बेसेनगोसा जिउखौ अरायनि थाखाय खोमाना लानांबाय। नोंगौ तामुलपुर जिल्लानि कुमारिकाटा हाग्रा बिफाननि आवथायाव गोग्लैनाय बगाजुलि 3 नं अन्थाइबारि गामिनि 73 बोसोर बैसोनि आबाराम बसुमतारिया हाग्रानि मैदेरनि उदखाराव गावनि बेसेनगोसा जिउखौ खोमाना लानांबाय। सरासनस्रा खामानि मावनानै गावनि नखरखौ खुंबोनाय आबाराम बसुमतारिया मैया मोनाबिलि समाव माइ हानाय हाजिरानि खामानि मावनानै न'आव फैबाय थानाय समावनो हाग्रानि मैदेरा गाग्लोबनानै दुखुनांथावै गावनि बेसेनगोसा जिउखौ खोमाना लानांबाय। बे जाथाया ओनसोलनाङैनो मोनसे दुखुनांथाव थासारि सोमजिहोदों। हाग्रानि मैदेरनि उदखारजों हरखाबै बेफोरबादि गाथार जालांनायखौ गोथौयै दुखु मोननायखौ फोरमायदों गामिनि रायजो राजाफोरा। लोगोसे नखरनि सुबुंफोरनो सरखारि अनसुंथाइ हरनो खावलायदों। मख'नो गोनांदि बगाजुलि हालामनि दाब दाब गामियावनो सिगां समनिफ्रायनो हाग्रानि मैदेरा गोबां जायगायावनो उदखार खालामगासिनो दं। मानसिनि जिउ फोजोबनायजों लोगोसे माइ आबाद, गय बिफां बायदिखौ गोबां खहा खालामगासिनो दं। बेबायदिनो दिनैबो आबाराम बसुमतारिया मैदेरनि गाग्लोबनायाव गावनि जिउखौ खोमाना लानांबाय। 3 नं अन्थाइबारि गामिनि जानानै आं बुंदों खोथाखौ थारमाने जों मैया बेखौ सानाव नुदोंमोन मैदेरखौ हाजोनिफ्राय ओंखारबोनाय नुदोंमोन जोङो नुनानै 7टासो 8टासो बाजियाव ओंखारबोदों बे मैदेरा। बेनिफ्राय मैदेरखौ जों उनाव नुफैनाय जायाखिसै हाग्रा एरसोना थाबाय थानायनि लोगोसे बे जाथाय जाग्रा मानसियाबो थारमाने मैदेरखौ नुवालासिनो मोनानि 6टा बाजियाव बे फैनानै मैदेरा बोरै होसोबोखो बे मैदेरजों सौदावनानै बेयाव बुथारजाबाय होननानै जों मिथिदों। अखानायै जोङो 6टा 7टा बाजियावसो जोङो थारमाने बे डेड बडिखौ नुनाय जादों आरोखि। नङाबा जों हराव बेखौ नुवाखिसै मिथियाखिसै। फुंनि 7टा बाजियावसो जों नुनाय जादों बे डेड बडिखौ मैदेरजों बुथारजानायखौ। मागोन रामसियारि आबाराम बसुमतारि। बिथाङा न'खराव मा खामानि मावना जायोमोन? न'खराव बिथाङा माबा खेथि मावोमोन। खेथि मावनायनि गेजेराव माइ हानानै फैनाय समावनो थारमाने बेबायदि जाथाया जादों आरो। माइ हायोमोन बे माइ हायो। सरकारनिफ्राय राहा मोनब्लाथ' जा मोजांमोन। दा सरकाराथ' जोंनो राहा होथ'वाखै। दा जोङो लुबैदोंमोन जाहाथे जों मैदेरनिफ्राय जाहाथे गोजानाव थानो हायो बा मैदेरनिफ्राय जों बासिना थानो हायो बेफोरबायदि जों जाथायखौ जों लुबैदोंमोन आरोखि। दा सरकारा मा बेबस्था लायो बेखौ जोंनो मोनबा मोजां मोनो आरोखि। बहुत माने गरिब मानसि बेबायदिनो हाजिरा खामला मावना जायो माइ हाबथिंलाबायो। बेनि थाखाय जोङो सरकारनिफ्राय जुदि अनसुंथाइ मोनोब्ला जोंहा बहुत मोजां जायो आरोखि। बेखिनि अनसुंथाइखौ जों लुबैनानै दङ आरोखि आरो लुबैथारदों आरो जों मोनथारनांगोन। न'खराव बिथाङा हिन्जाव दङ, फिसाज्ला सासे दं, ओमफ्राय बिहामजो दं आरो फिसौ 7 फिसौ। बिथांनि न'खरनि परियाला गासै 8जनानो जायो गासै परियाल। फालानाव थांनानै फैनानैसो जाफैनोसै आंथ' नुवाखिसै। ओमफ्राय नै दरखंसो आं फैबाय। मोनायावथ' आं नेबाय थाबाय बे खथा खिथायनानै। दे होमबा आं बाव नेबाय थानोसै दे नोंसोरबो सर होनोसैबा होननानै नेबाय थाबाय आं बोरायखौ फैगोन होननानै माथो खोनांगौबा। दा माथोबो गैया माबो गैया नालाय दा गैला। ओमफ्राय नै दहाय फुङावसो राजुआ आयंआ थैबाय होनना खोन्थाबाय। आयं थैबाय होननालाय आयंआ थैबाय होनबाय नालाय आङो बिदिस' होननानै आङो ग्रोबनो फैदो माबार फैदो होनबोबायना बे फैबाय आं गैया। ओमफ्राय आं मिथियासै फैदो नागिरैसो खनथाम खनब्रै बे हाग्रायाव सिरिलायबायसो नागिरनायानो हाग्रायावसो थादों बे होननानै बुंनाया। ओमफ्राय ग्रोबनो उनाव नै बावहाय ओइ बुदांथिंसो दंफां सायायाव होनबाय नालाय फैबाय आं। ओमफ्राय खैथासो समाव नुनाय? आं नुवासिबा बे फुङाव ओंखाम जाना फैदों। फुङाव माने टाइमा खैथासोआव? 7टा माइ हानाय सम नङा टाइमा बेसेबां 7टा।